खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। जोंलारि साननायनि बादिब्ला 9 नभेम्बरा माखासे राशिफोरनि थाखाय जोबोद मोजां जानो थांगासिनो दं, जेराव माखासे राशिफोरनि थाखाय बेयो सरासनस्रा फिथाइ होगोन। मिथिनानै ला 9 नभेम्बर 2025आव बबे राशिफोरा मुलाम्फा जागोन आरो बबे राशिफोरा जेंना जानो हागौ। मेष राशिनिफ्राय मीन राशिसिम फै मिथिना लानि। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां सान जागोन। साननि जागायजेननायाव मोजां खौरां खोनानो मोनगोन। फालांगियाव दावगानायजों नोंथाङा जोबोद गोजोननाय मोनगोन। नोंथांनि हाबा जानाय जिउआबो दिनै गोजोनथाव जानो थांगासिनो दं। फरायसाफोरा मेलेमारि आरो गोसोआरि नारसिनथायनिफ्राय उदां मोनगोन। मोनाबिलिनिफ्राय हरसिम बिसि आरो गथ' गथायफोरजों गिदिंनो हानायनि खाबु थायो। बेरायनाय समाव माखासे गोनां खौरांफोरखौबो मोननो हागौ। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि जिउआव मोनसे गोजोनथाव मोन्दांथि लानानै फैदों। गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय खामानिखौ फोजोबनायनि मोजां खौरां नोंथांमोनहा खोनानो मोनगोन। खामानि थिलियाव खस्थ' खालामनायनि फिथाइनि थाखाय नोंथाङा गावजों गाव गोजोननाय मोनगोन। मोनाबिलि समाव नखरनि सुबुंफोर एबा मोजां मोनग्राफोरनि मिनिनाय आरो फेस्ला खालामनायाव सम बारगोन, जाय गोसोआरि नारसिननायखौ खमायगोन। मिथुन राशि। दिनै नोंथाङा मोनफ्रोमबो खामानियाव जाफुंसार जागोन। नोंथाङा जाय खामानिखौ मावगोन बेयो गोरलैयैनो फोजोबजागोन। बे समाव नोंथाङा गावनि समखौ खामानि गैयि खामानिफोराव ओरैनो हगारनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। खरसानि एसे बाङाइ जानाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। सम्पथि एबा बेसेनगोसा बेसादफोरनि गुबुन मुवाफोरनि सायाव सावरायनायनि सिगां गासैबो आयेनारि खाख्रिफोरखौ मोजाङै फराय। कर्क राशि। दिनै नोंथांनि थाखाय मोनसे जोबोद मोजां गोरोबलायनाय बानायगासिनो दं। बे य'गआ जेरावबो देरहासारनाय, मान आरो जाफुंसारनायनि नेरसोन जागोन। रांखान्थियारि बिथिङाव बयबो साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि सुथुरफोरनि गोसोआव गोग्लैगोन। बे समाव गथ'फोरा गेलेनायाव मुखुब थागोन आरो बिसिया मिनिनायाव गब'नानै थागोन। गुबुनखौ मदद खालामनाया नोंथांखौ गोजोन होगोन। मोनाबिलियाव सोरबा रोंग'सा सुबुंखौ लोगो हमनो खाबु मोननो हागौ। सिंह राशि। सिंह राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि केरियारनि थाखाय मोजां इसारा होगासिनो दं। राशिनि खुंगिरि साना तुला राशिनि 3थि भाव आरो अखाफोरा 11थि भाव थानाय नोंथांनि खाफाल आरो मान बांनायखौ दिन्थियो। खामानियाव गोदान खाबु मोननो हागौ। नोंथाङा गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो हागौ। बे समाव गोदान बिथांखिफोरनि सायाव सावरायनाय जानो हागौ। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन आरो नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। कन्या राशि। कन्या राशि गोनां सुबुंफोरा दिनै सोरबा मोजां मोनजाग्रानि सावस्रिखौ लानानै साननो गोनां जागोन। खामानि थिलियाव खामानिनि ब'जाबो दिनै एसे गिदिर जानो हागौ। बे समाव नोंथाङा साननानै खामानि मावनांगोन। नोंथाङा गावनि जुनियर सुबुंफोरनिफ्राय अननायजों खामानि मावनांगोन। न'आवबो मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। न'आव थानाय जेंनाया गावनो गाव सुस्रांजागोन। तुला राशि। दिनै तुला राशि गोनां सुबुंफोरा गलाय-गथाय गोहोम खोख्लैगोन। नाथाय बे समाव हाखु-दाखु जायखिजाया आयदायाव जेबो थिरांथा लानो नाङा। जिउ राहायारि आयदाफोराव गावारि फारागथि लाबोनाय नोंथांखौ खहा खालामनो हागौ। सोरबा मोजां मोनग्रा एबा गुबुन सासे आंगो सुबुंजों नांज्लायनायनि खाबु थायो। बेफोरबादि थासारिया रायज्लायनायनि गेजेरजों आयदाखौ सुस्रांनायाव नोंथांनि थाखाय साबसिन जागोन। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि लोगोफोरनि गेजेराव नोंथांनि मुंदांखाया बांगोन। नोंथाङा सासे राजथान्दैजों खाथि आरो लोगोआरि जौगागोन। बेबादि थासारियाव नोंथाङा बिसोरनि रोंमोन्दांथिनिफ्राय मुलाम्फा जागोन, जाय इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। फरायसाफोरखौ गावनि फरायनायाव जेसेबां हायो एसेबां सम होनो सुबुरुन होनाय जायो। मोनाबिलिनिफ्राय हरसिम फरायनाय, सिबिनाय एबा मोनसे धोरोमारि फोरबोआव सम बारहोनाय जागोन। धनु राशि। धनु राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना केरियारनि बेलायाव मोजां जागोन। नोंथांनि बेरेखा सुबुंफोरा दिनै नोंथांनि हेंथायै गसंनो हानाय नङा।
खामानि थिलियाव नोंथांनि थाथाया गोख्रों जागोन। नोंथाङा नखरनि मदद मोनगोन आरो रांखान्थियारि सोमोन्दोनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नाथाय दिनै नोंथांनि बिबुंथियाव दबथायनाया गोनांथार। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा आरो रावनोबो रां दाहार होनायनिफ्राय गोजानाव था। मोनाबिलि जाखांनायनि उनाव रमान्टिक सोमोन्दोआव खाथि सोमोन्दोआ बांगोन। दावबायनाय समाव सांग्रां थानांगोन। मकर राशि मकर राशिफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां जागोन। दिनै नोंथाङा माबा मोनसे अनथोब एबा माबा मोनसे सिनायथि मोननो हागौ। बे समाव सोरबा बैसोगोरा आइजो लोगोरिफ्रा हरखाब रांखान्थियारि मुलाम्फाया नोंथांनि गोसोआव खुसि लाबोगोन। साख्रिनि बिथिङावबो जाफुंसार जानो हागौ। मोनाबिलिनिफ्राय हरसिम सानस'हायै दावबायनायनि सम्भाबना थायो। बे दावबायनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। साननि जोबनायथिं नोंथाङा मोजां मोनग्राफोरखौबो लोगो हमनो हागौ। कुम्भ राशि दिनै नोंथांनि साबसिन खामानि मावनाय आदब आरो गुरै आखुआ नोंथांखौ जर'खा सिनायथि होगोन। खामानिनि थिलियाव नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन आरो मुलाम्फानि खाबुफोर ओंखारगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननायावबो नोंथाङा जाफुंसार जागोन। नाथाय बे समाव खाथि खालानि एबा गोजाननि दावबायनाया गोख्रों जानो हागौ नाथाय दोनथ'नाय जागोन। मीन राशि दिनै नोंथांनि खाफालआ गोख्रों थागोन। बे थासारिया नोंथांनि जिउआव दावगानाय, मान होनाय आरो गावजों गाव फोथायनाय बांनायखौ दिन्थियो। नोंथाङा फुंनिफ्रायनो थाबथानो गोनां जानो हागौ। दिनै नोंथाङा मोनसे धोरोमारि फोरबोनि लाहार फाहार खालामनायाव मुखुब जागोन। नोंथाङा नोंथांनि बिफा आरो गोजौ बिबानगिरिफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। बेनि अनगायैबो मोनाबिलिनिफ्राय हर गोबावसिम नोंथाङा गावनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नाथाय मेंनायनि जाहोनाव एसे उसुबिदा जानो हागौ। अब्ला लोगोफोर बेयो दिनै 9 नबेम्बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खिन्थाहरथार। सानफ्रोमबोनि राशिफल खारिथि मोननो थाखाय बड'लेण्ड गियानखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। दिनैनि साना मोजां जाथों।